Hello logofer, good morning to you all logofer. Nonton थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय फुंनि गोजोननाय जासिहरनाय जाबाय बयनिसिमबो। बे भिडिअआनो जादों लोगोफोर नोंथांमोना थंब्लेटआव नायनानै एसेबाबो बुजिदों जानो हागौ आं मानि थाखाय बाथ्रा बुंनो नागिरदों। मानो होननानै बुङोबा जोंनि सासे आदा माने फाथाबारिनि चिरांनि बियो माने बड'लेण्डआव थानो बानानै माने दुखु मोननानै बड'लेण्ड थासारिखौ नुनानै माने गोजोननाय गैयै थासारिखौ नुनानै माने जेबो खामानि गैला, जेबो माबा माबि मावना जानो मोनला। बेफोरबायदि जानायखाय माने बिथाङा दायो माने नेपाल फारसे सिक्किमाव थांनो थाखाय राजि जाबाय आरोना। माने जोंनि बड'लेण्डखौ गारनानै थांसिगोन आरोना। बाथ्राया बेसेबांसो सैथो आंबो मिथिया जे नंमारगौ ना नंमारा। कमेन्ट खालाम लोगोफोर, बेखायनो नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनांगौ लोगोफोर, अब्लासो आंबो मिथिगोन। आंबो भिडिअ नुनानैसो भिडिअ बानायदों नालाय। नोंथांमोनखौ बुङो जे लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव जे आं मोनसे खोथा बुंगोन जे जोंनि बड'लेण्डआव बेफोरबायदि जाबाय थायोबा, जोंनि बिटिआर सुक्तियाव जानानैबो बेफोरबायदि जाबाय थायोबा, एनडिपिफोरनि केस जोब्बाबा आरो बेफोरबायदि खस्थ' मस्थ' खालामबाय थाबावनांगौबा, साख्रि बाख्रि मोनाबा, बेफोरबायदिया जाबायानो थागोन। दिनै सासे खारगोन, गाबोन सासे खारगोन, नै गाबोननि अखानायै सासे खारगोन। खारै खारै सानसे बर'आ जोंनि बर'आ सानसे समाव गोमालांजोबगोन आरोना। बेफोरबायदि आरोना। आं दासो सिखारदों, गुड मर्निं गासैखौबो। माने आं दुखु जानानै बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारिनि थाखाय जेबो स्कप गैला बड'लेण्डआव, बिटिआरआव। मानो वाइ बिथां प्रभटआबो माने हाजार टेट पास जानाय दङ। बिथांमोना दिनैसिमबो दासिमबो मानो ओरैनो थानानै दं। बिथांमोना इलेक्सनाव माबा मोनसे फिसा फिसौ मोननायजोंल' जागोन नामा? जाया, मालाबाबो जाया। बिथांमोना बिसिनि मोननांगौनि मोन्थायखौ मोननांखागोन, अब्लासो 75% होगोन होनदों बिथां प्रमदआ। नाथाय 75%आव 60+ मोनथारनांगौ जोंनि बर'आ। आं बेखौ सानो आरोना। 75 होनो हायाबाबो 65खौ होथारनांगोन आरोना। लोगोफोर, आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे आं जोबोद दुखु मोनदों बेफोरबायदि जे जानायखौ, बेफोरबायदि फाथाबारिनि सासे आदा बेफोरबायदि खारनो नागिरलायनायखौ। माने बिथाङा खारमारो ना मायो जोंथ' जेबो हमथानोबो हाया, बुंनोबो हाया। नङा लोगोफोर, बिथाङा मोजां मोनाखैबालाय बिथाङा थांगोन। आरो बिथाङा लाइभ देखायदों गारियाव गाखोलायनानै, आरो गामिनि रायजो राजाफोरखौबो बायबाय। जानोबो हागौ आरोना। बिथाङा गारनानै थांनो हासिगौ आरोना, बा नङाबो जानो हागौ। नोंथांमोना कमेन्टजों फोरमायहरबानो जाबाय आरोना। थेंक इउ स' माच लोगोफोर, लाभ इउ अल लोगोफोर। फुंनि भिडिअ बेनोमोन। थेंक इउ स' माच लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।